खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 3 फेब्रुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, गोजोन गैयि सान। साना उरां फारांजों बारलांगोन। गोनांथि गैयि दावबायनायजों सम बारहोगोन। वृष राशि, धोन दौलत सोरजिनानै लानायाव जाफुंसार जानो हागौ। मोजां खामानि आखायाव फैगोन, थांखिया जाफुंसार जागोन। मिथुन राशि, बयजोंबो गोरोबनानै सोलिनो हागोन। नखराव गोजोन थासारि फैगोन। रंजा बाजाजों सम बारहोनो हागोन। कर्कट राशि, हरखाबै देहायाव सानाय सुनाय नुजानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन। बेरेखा सम। सिंह राशि, खैफोदा उन उन गिदिंफागोन। हरखाबै देहाया लोरबां जानो हागौ। गोसोखौ मेंनाय मोनगोन। कन्या राशि, गावनि गोसो थोनायखौ नखराव सिनायथि होनो हागोन। बयनिबो अननाय मोनगोन। समाजाव गोबां मोजां मुं गोसारगोन। तुला राशि, फालांगियाव जाफुंसार जानो हागोन। नखरजों रंजा बाजायै थानो हागोन। बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। वृश्चिक राशि, दान्थे बिदान्थे जाफ्लांनो हागौ। गोसोआव गिनाय सोमजिगोन। साना जेंनाजों बुंफबगोन। धनु राशि, मेगन गोसानि नोजोराव गोग्लैगोन। गोसोआ गोजोन गैयै जागोन। गावखौ रैखाथि होनाया गाहाम। मकर राशि, फरायसाफोरनि थाखाय गाहाम सान। थांखियाव सहैनो हागोन। गोजोननि सान। कुम्भ राशि, रां रुफा खहा जानो हागौ। साना गिलुं गिलुंजों बारलांगोन। गावनि लोगोफोरजोंनो सुथुर जागोन। मीन राशि, मोजां रादाब मोनगोन। गोसोआव रंजाखांनाय फैगोन। बिमा बिफानि साननायखौ जाफुंहोनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।